क'क्राझार पुलिसा बन्द खालामनानै होबाय पंकज पाठकनि दिनैनि क'क्राझारनि खानाय रज'नायनि मुलि होनायनि बादाखौ। दिनै क'क्राझार जिल्लानि गेलेमु आफादनि लांगोनायाव पंकज पाठकनि बादाया जादोंमोन। बादाया सोलिबाय थानाय समावनो पुलिसा बन्द खालामनानै होयो। बादा खुंनो नांगौ बायदि गनायथि गैयैनि थाखायनो पुलिसा बन्द खालामनानै होदों होनना मिथिनो हादों। बेनि उनावनो पंकज पाठकआ क'क्राझारनिफ्राय जायखारलाङो। खानाय रज'नायनि मुलि होनाय बादाखौ पुलिसा बन्द खालामनायाव बादायाव फैनाय खर' लान्था सुबुंफोरा खुद्रिखाङो। बे बिथिङाव पंकज पाठकनि फिनजाथायखौ मिथिनो मोननाय जायाखै। দে ঠিক আছে।